Wow. Hai लोगोफोर खुलुमबाय गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जादों माने जोङो साननैसो सिगाङावहाय दार्जिलिंआवहाय बेरायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर आङो माने टाइम मोनाखैमोन आरोना लोगोफोर माने भिडिअखौहाय एडिट खालामनानै हगारनो ओमफ्राय दिनै टाइम मोननायखाय एडिट खालामनानै हगारबाय आरोना लोगोफोर नायदो लोगोफोर माबायदि मोनो नोंसोरो मोजां मोनोबा ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौहाय लाइक एन्ड कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होनो दाबावदे लोगोफोर दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौहाय जोबजासिम नायनो दाबावदे लोगोफोर होमबासो मिथिगोन आरोना जों जुआवबो बेरायहैदों रपबो गाखोदों नायलांबाय थादो होमबा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम जों दा माने दार्जिलिं थांगासिनो दं आरोना लोगोफोर सिलिगुरिनिफ्राय फैबाय फुङावनो फैदों दालाय ससे गोजानानो मोनफैबाय आं माने भिडिअआ गोलाव जागोन होननानैहाय बांद्राय गोलाव खालामासै भिडिअखौहाय ओरैनो ससे क्लिप देखायलांसै होननानैहाय नोंसोरनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर माने सिलिगुरिनिफ्राय दार्जिलिं थांग्रा लामायाहाय माने ट्राफिकआनो गैया आरोना होनजायो माने ट्राफिक जाबाबो माने गाव साइड थाङो नालाय जोंनि ओरैजायनि बायदि नङा नालाय हरैजाय माने ट्राफिकआनो बांसिनानो जाया होनजायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै न'फोरा माने बिथिंजाय लामायावहाय जा मोजां लुनानै थायो आरोना माने सब हाजो गाखोबायानो ओमफ्राय लोगोफोर जों माने मैयानो सफैदोंमोन दार्जिलिंआवहाय बाट ओमफ्रायो ओरैनो लकेलावहाय बेरायबाय लकेलसिना ओमफ्राय जोङो अखानायै फुङावहाय दिनै फुङावहाय माने जोङो टाइगारहिल्सआव फैबाय आरोना दार्जिलिंनि सबसे गोजौ जायगा आरोना बेनो बिनिफ्राय माने सान ओंखारनायखौहाय माने मोजाङै नुहुरो आरोना लोगोफोर ओमफ्राय बयबो माने बेयावहायनो नायफैयो आरोना ओमफ्राय लोगोफोर नैबे बिल्डिं जे नुदोंना बे माने गोदानसो बानायगासिनो दंमोन आरो कमप्लिट जायाखैमोन बियो जा मोजांना ये मैंने हाथी काम नहीं कर रही थी इधर देखना हाथी काम नहीं कर रही निकल रहे साना ओंखारबाय आरोना लोगोफोरनो ओरैबायदि दावराव ना मानसिफ्रा ओंखारजेननायनि अयथासार दावराव आरोना लोगोफोर ओंखारगासिनो दङ ना वाव मबाइलाव मोजां नुवाखै आरोना लोगोफोर रेलावहाय ओरैबायदि मोजां ना लोगोफोर नायनो ओमफ्राय लोगोफोर जोङो माने जुआवहाय फैबाय आरोना लोगोफोर बे जुनि नामा पाटमाजा नायडु हिमालया जुलजिकेल पार्कमोन आरोना जुजों लोगोसे माने पार्कबो दंमोन थौदो लोगोफोर होनबा नायलांबाय थादो लोगोफोर मोनसे खोथा आं बावदोंसो माने जुआवहाय खरा रायलायनो मोना आरोना लोगोफोर बिदिनो नायलांदो लोगोफोर नोंसोरो बेंगल टाइगर देखो बेंगल टाइगर बाप रे इतना बड़ा सातो आठो सिट छ कि अन्त बिहान पनि बेलुका पनि सातो आठो हुन्छ बोले नीचे रह
भिडिअखौहाय आंनि हासबेन्डआसो खालामदोंमोन आरोना लोगोफोर बियो माने मबाइलखौहाय मोजाङै हमनो रोङाखै आरोना स' बेखौनो नायसाबलांदो लोगोफोर यहाँ पनि त सोसियल डिस्टेन्स लागेको छ नि त बिचमा हाम्रो केटाकेटी कितना गुस्सा हुआ ना उसको बहुत गुस्सा आ रहा है मतलब ना देख पा लेनी कितना गुस्सा आ रहा है उसको घर ले गाउँ छ उधर नीचे बोर्ड नहीं पड़ा क्या भाई? इधर क्या लिखा हुआ है दिखता भी नहीं दिमाग में ये साइडआव माने लिरनानै होखायो आरोना बेवहाय दावराव खालामनो मोना होननानै होनबाबो मानि मानसिफ्रा बुजिया आरोना एदाव हरबाय थायो 저기서 가게 나이도 무슨 있지 신이 우리 무슨 소만 가지 마. 응. बेनिफ्राय जोङो एबार रप गाखोनो थांसिगोन आरोना लोगोफोर थावदो होमबा मोबाइल लाबो गोररि वाव बम्बले अबे ऐसा क्यों लग रहा है नगर तो लग रहा है अच्छा है फिर ना विशाल नीचे देखना चाहिए नीचे नों आंगुसो लागासिनो क्या बोला तूने? माफरती रे खोनानांगोन ना बिसो फर्स्ट टाइम निकदा ना अरे पायराखौ बोलाब्रा पायराखौ लादों ओरै माबाले ग्लासनिफ्राय औ माबा बारा नुना उनाव जाबाय ले बावनानै आङो खोरखि दंना दै मबाइल हरसैमोन लामानि खोरखि नांबाय दबा नामाय नाङालै फैबादनि ओले बावना धीरे धीरे जाँदैन